Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दंजोबो Assam Police Forest Excise Constable PhD एबा FED दा बे जाथारसिगोन स' बिनि आरो लोगोसे एप्लाइ सोलिगासिनो दङ आरो लास्ट डेटआ माब्ला स' बिनि सायाव रिमाइन्डार भिडिअ लाबोदों मानोना गोबां स्टुडेन्टस थालांबाय थायो जायनि जाउनाव एप्लाइ डेटखौ मिथिया स' भिडिअखौ खायसे फुल नायजोबा दा बेखायनो गोदान भिडिअ खालामबाय जाहाथे टाइमा बारा गैला जुदि नोंथांमोना थालाङोब्ला गोबां लस जागोन आरो बे रिलिया फैगासिनो दङ दायो लोगोफोर जों फैबाय आसाम पुलिसनि अफिसियेल साइटआव नोंथांमोनाथ' मिथिखायोना आसाम पुलिसानो गासैबो रिलिखौ लाजोबगोन बेनो जाबाय फरेस्ट एक्साइजआनो जा देन बेनिफ्राय कामान्ड'आनो जा फरेस्टआनो जा बा गोबाङानो जा दा बेयाव जि नटिफिकेसन ओंखारदों बे गासैबो आसाम पुलिसाव रिलिज जागोन स' बिनि लास्ट डेटआ नोंथांमोनाहाय 8 फेब्रुवारि देन बेनिफ्राय बेनि एप्लाइ खालामनाया 8 फार्स्टनिफ्राय आप टु डिग्री फार्स्टसिम नोंथांमोना इलिजिबल जादों पस्ट लाइ पस्टआव ग्रेड 4आव 8 फार्स्टनिफ्रायनो जादों आप टु 6 फार्स्टसिम स' बिनिफ्राय कनस्टेबलआव 10 फार्स्टनिफ्राय नोंथांमोना डिग्री फार्स्टसिम दा बे ग्रेड 4आव नोंथांमोना एग्जाम गैया दे आन्दायनाङा बेयाव एग्जाम गैया खालि नोंथांमोना स्किल टेस्टल' होनांगोन आरो बे ग्रेड 4आव जेबो रेस्ट गैया खालि बे स्किल टेस्ट एबा नोंनि रोंगौथिखौल' बेयाव दिन्थिनांगोन जे नोंथाङा हमना ला कुकआव खालामबा नोङो संनो खावनो रोंगोन ना रोङा दा बेबायदि टाइपनि मोनसे स्किल टेस्ट लायो आरो बेयाव पास जाबानो नोंथांमोना साख्रि मोननाय जागोन स' बिनिफ्राय बेयाव बेसेबां नाम्बारनि जागोन होनोब्ला स' नोंथांमोना 50नि जागोन नालाय स' 50नि गेजेराव गैयाब्लाबो 35 नोंथांमोना मिनिमाम लायोबासो बेयाव नेक्स्टनि थाखाय क्वालिफाइड जागोन होनना बुंदों स' बेखायनो नोंथांमोना मोजां प्रेक्टिस खालाम पारफरमेन्सखौ मोजां होबानो जाबाय नोंथांमोना बे मावनाय दांनायावहाय मानोना बे खामानि मावग्रा पस्ट नालाय स' बिनिफ्राय नोंथांमोननि 30 to 100 मिटार्सआ जाहैबाय नोंथांमोना जेरावबो खारनांगोन स' बेनो जाबाय आसाम फरेस्टआव स' आसाम फरेस्टआव नोंथांमोना 30 to 100 मिटार्स खारनांगोन हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 1600 मिटार्स खारथारनांगोन आरो बेयाव नोंथांमोना रानिं पास जाबासो नोंथांमोना नेक्स्ट फेजआव थांनो हागोन बेनो जाबाय एग्जाम स' नोंथांमोनखौ एग्जाम लाजोबगोन गासैयावबो एग्जाम दङ अके ड्राइभारानो जा नोंथांमोना कनस्टेबलानो जा ग्रेड 1आनो जा जेरावबो नोंथांमोना एग्जाम होनांगोन स' बेनिफ्राय एग्जाम पास जाबासो जोंहा ग्रेड 1 आरो लोगोसे जोंहा गार्डआवहाय थाबायनाय दङ 26 किल'मिटार 16 किल'मिटार 4 आवार्सआवहाय नोंथांमोना थाबायथारनांगोन नाथाय ड्राइभार आरो एएफइ एबा थाबायनाङा अके स' बिनिफ्राय बेयाव पास जायोब्ला 1:2 नोंथांमोनखौ लेंहरबावगोन बेनो जाबाय बाइबा टेस्टनि थाखाय स' बेनिफ्राय कनस्टेबल एएफइएफ आरो लोगोसे ड्राइभार पस्टआव नोंथांमोना थाबायनाय गैया जास्ट नोंथांमोना रानिं पास जाबाय एग्जाम होनो हासिगोन एग्जाम पास जायोब्ला फिन खनसेबाव नोंथांमोनखौ बाइबा टेस्टनि थाखाय लेंहरगोन आरो स' बिनि लास्ट प्रसेस आरो देन बेनिफ्राय बेयाव पास जाबानो नोंथांमोना साख्रि मोननाय जागोन स' बेनिफ्राय एग्जामखौथ' गासैबो होखाथारनांगोन एग्जामा बर'जों जागोन टेनसन गैया स' नोंथांमोना एग्जामखौ होथारनांगोन स' दानिया जोबनायाव बे रिलिया माब्ला जागोन होनोब्ला स' नोंथांमोनाथ' मिथिखादों रिलिया माबादि टाइमाव जायो फेब्रुवारि मार्चआव जायो रिलिया आरो लोगोसे बेनि बारोब्ला अखा हानाय चान्स थायो बेखायनो बे नोंथांमोना एक्साइजआवहाय जायफ्रा एप्लाइ खालामदों थाबैनो जाथारसिगोन आरो बे फेब्रुवारियाव जानायनि चान्स दङ जेराव एक्साइज कनस्टेबलाव स' नोंथांमोना 1600 मिटार्सल' खारनांगौ हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 800 मिटार्स दा बेखायनो बे रिलिया मार्चआव जानायनि चान्सआव दङ अके स' नोंथांमोना मार्चआव जानायनि चान्स दङ आरो बिनि लास्ट डेट दा 8 फेब्रुवारि सानब्रैल' टाइम दंसै अके बे सानब्रैनि गेजेराव खालामदो आरो नङाब्ला नोंथांमोना थालांगोन स' बेखायनो पिएचडि एबा फेडआ नोंथांमोना बे मार्चआव जानायनि चान्सआ दङ दा बेखायनो बे लास्ट डेटआ जोबनाय लोगो लोगो मोनसे अफिसियेल नटिफिकेसन फैगोन रिलिनि सोमोन्दै आरो जेब्ला जायो आं नोंथांमोननो आपडेटखौ लाबाय थागोन आरो बे रिलिया लकेलाव जागोन ना गुबुनाव जागोन बेनि सायाव नोंथांमोना आपडेटखौ मोनगोन स' बेनिफ्राय 10 मिनिट सिगांनो साख्रि मोनगोन होनना बुंदों जेला स' नोंथांमोना थाबैनो रिलिखौहाय चान्सखौ मोनगोन